हेल' खुलुमबाय आंनि एसबि क्रिएशन इउटुब चेनेलाव दिनैहाय नै जोंहा जोंनि निउ बासबारि जिउआरि क्लाबनि बानजायनायजों एप्रिल 20 तारिखआव मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो दङ बैसागु रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फोरबो फालिथायाव जोंहा सासे आर्टिस्ट क'क्राझाराव रायज्लायनो थांगासिनो दङ सासे बर'निनो आर्टिस्ट मुंदांखा बिथराय ब्रह्म बिथांखौ जोङो लोगो हमनो थांगासिनो दङ जायो जाया कनफार्म जाबा दाहाय नोंथांमोनहा नुगोन नै जोंहा निउ बासबारि गामिनिफ्राय नै बिथां जिउआरि क्लाबनि आफादगिरि दङ लोगोसे ओरैहाय नै बोसोनगिरिफोर दंजोबो दा जायोबा नोंथांमोनहा नुगोन आरो नोंथांमोनहा जायोब्ला बयबो नायफैबानो जाबाय जोंनि निउ बासबारि गेलेग्रा फोथाराव गोगोम मानसि जाखायो जोंनियाव नै थांगासिनो दं नै इउएन ब्रह्म एकाडेमि मोनगासिनो दं आर'नाइ बायसै ना माबायदि लायो नायनायसै बायदि जायो दे होनबालाय फैसिगोन aku kami saja. Kamu dekat apa dia apa? Kamu kak, dia dekat. Beda mobile.